khobjak sombolokhe গত বছরও আং ফাইজাক বনে ওর নখ হাকওয়াগৈ ইয়াকুং আবংজাক আফর বন বুসাইবো তংখ তাবো হাই খানাইনি বন বুসাইनो थैयो सांगत लांखा बने अस्थि साइ माने आगर फाइजाक मो रामपद बाय रामनगर VC कसारा आमचली गुलागाति कन्स्टिट्युएन्सि खालायो खबर खानायनाय आं दिनै फाइजाक बनो जा मानसा फाइनान्शियली सुबा फाकिया ताइ आं सानामुसंगो सिनि बरक मात्रनो तागो किसु संख्यक बरक तंख जे फाइनान्शियली बेले निडि आबाय जागाराव थाङिसों वी मास्ट बी हेल्प खायनांगौ तामने हिमालय मानुस बरनि बागै ह्युमेन बिंस फर द ह्युमेन्स अमर सिनि परिचय लिडार्स कतरिया सिनि कत सब्जेक्ट सिनि दफानि बरक जखन नाङै तो आप्रो नंग एज ए लिडार फामनि जेसपा नंगि खरकसन नंग दफानि बरक ह्युमेन बिंस फर द ह्युमेन्स इंगि भाषा नांनाय अमनो जों दिनै बुबांग्रानि दागि मुंबाय आइ जों दिनरो फाइजाक बनो जों रां पुसा चुबा फाइका एबन नुखुंगो रिलेक्स बानाननि आसा खायो म बेलायगना मुरा कुसु मा नुखुनानो से कष्ट के तंबर दैनि व्यवस्था करै दै रक्तावत करै ख दै ना कोनो काइमे मुरा आसा हासामा बाय दै खबि नंगि दंबा दैनि बागैनै आं अर व्यवस्था खायनै दै मिनि दुवेल हायके बा नै वाटर सप्लाई और जगह कोई परिवर्तन अब तिनी वाटर रिसोर्स सिनि एग्जीक्यूटिव भाई दै एसडीओ मालायने अमन व्यवस्था ना हमबाय बुबुगरा हमबाय नों साब सुबा फाइका बुबुगरा बुबुगरा